हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि इउट्युब चेनेलाव खुलुमनाय जासिहरबावबाय आं माने बिराद लोमजादों माने उदैनि गेस जादों आरो उदैयाव गेस प्रब्लेम जादों आं बिरादनो हरजों हर फैनांबाय आङो न'निफ्राय हजों रुनिखातानि मा होनो रुनिखाता आस्राबारिनिफ्राय ओरै हल्थु थिनालि थारुनगुरियाव ओरै फैनांबाय आङो आइ बाबामोनाव लोमजानायनि थाखायनो ओमफ्राय दा ट्रिटमेन्ट लागासिनो डक्टरनि ओमफ्राय क'क्राझाराव थांदों डक्टरनाव माने उदैखौ नायहैबाय आरो ओमफ्राय सन'ग्राफि एरि बानायजोब्बाय ओमफ्राय माबा माबि टेस्ट खालामदों उन्दैफ्रा बिराद दावराव ना खोन्थानोबो मोना मोजांनो उदैखौ नायदों आरो सन'ग्राफि बानायदों ओमफ्राय सन'ग्राफि रिपर्टआवथ' नर्मालैनो फैजोबदों ओरैनो किडनि लिभार नायजोबदों जेबो मोनाखै आरो नर्माल माने गेसआ अभार जादोंनो आंना गेस अभारनि थाखायनो माने बिराद हां लानो हाया हां मोना एकदम बेबायदि प्रब्लेम जादों आंना ओंखायनो आङो हरजों हर फैनांदों आरो न'निफ्राय ओमफ्राय दा आङो माने एसे डक्टर ट्रिटमेन्ट लागासिनो मुलिबो जागासिनो आरो ओमफ्राय बेखौनो आङो ओरैनो ब्लग बानायसै नामा साननानै बानायबाय आरो आङो ब्लग भिडिअ लानानै फैबाय आङो नोंथांमोनाव नै बे आदा जोंनि नै सालाकाथिनि आदा माला फैया माला फैया आंनि ब्लग भिडिअखौ नुवाखै नोङो इउटुबार जाबायना आंबो आदा बियो माने बाबानि माबा जायो बाबानि बिनानावनि फिसाला सालाकाथिनि ओरैनो बेरायफैदों खोमा दा बेनो आरो आइया नै जोंना थाफागासिनो जोंना आइया मोनाबायबोना एकदमबारे बेलासि मोना जाबाय ओंखायनो भिडिअखौ पिक्सारखौ बांद्राय मोजांबो नुनाय नंला खोमा आइया नायगासिनो आंखौ ओमफ्राय गाबोन थांसै जोङो माने बांद्राय गोबावबो थानो मारैबा मोनोना बिमा बिफानि न'बाबो हाबा जानाय ना ओमफ्राय गाबोन थांनोसै जोङो आरो फिसाजोआबो स्कुल दङ स्कुलानो बन्द' जाबाय थानांबाय सानथाम सानब्रैसो जाबाय फिसाजोनि स्कुल बन्द'आ ओमफ्राय दा गाबोन थांसै जोङो नै बे जाहैबाय आंनि बाजै गिदिर बे सिख्लानिफ्रायनो लोगो मोन्दोंना आं जा लोगो बायदि गोजा सानैजों खारलांबावबाय दे बाजैया फुजा होनोसैनो मोनाहां जाबायना उन्दैफोर गेलेनाया नायलाय जा गेलेखायोना माबायदि गेलेदों उन्दैफ्रा मा हेलौ हिथि मा क्लास मोनखोमोनलाय सोना नोंहा 3 क्लास 3 मा स्कुलाव फरायोमोनलाय डन बस्क' क'क्राझार ना फैलाय मा नोंहा मा स्कुलाव फरायोमोनलाय हा नोंहा रुनिखाता आस्राबारि ना मुथौ स्कुलाव फरायो इंलिश मिडियाम मुथौ स्कुलाव ना इदि फैलाय सुना फैलाय नै स्कुलखौ खोन्था फैलाय नोंसिना स्कुलनि नामा नाममोनलाय नों अबाव फरायोमोनलाय सुना खोन्थालाय नङा स्कुलनि नामा मा नाम नोंसिना स्कुलनि नामा आयौ स्कुल नामखौ मोनथियानो बाजै मा स्कुलमोन बड'फा मेम'रियेलनो बै सिआइटिनि ओरै सिदा दङ ना बालागावनिया बेयाव फरायो नै बे जाहैबाय आंनि बाजै उन्दै नै बे आंनि बिबाजै उन्दै बियो उल्था पानिनिफ्राय लाबोदों जों नायनानै बाजैखौ बिदा सानैया गैया आदाया सासे साख्रियाव थांदों ओमफ्राय सासेया दंहैयो बेटारि गारि सालायोना आंना बिदा सासेया दंहैयो आरो दा बाबाखौबो खोन्थागोन आङो जोंनि बाबाखौथ' नुखांखाबायना जोंनाव आलासि जाहैनायनि ब्लग भिडिअ'आव नुखांखाबायना लोगोफ्रा नोंथांमोनहा
होनबाबो दा खोन्थाबावगोन आं बाबाखौ र'। आइया नै जोंना बेनो। नै आइया बेनो आखाइयाव हगारलायनोसै। ओइ मा बेलाय बेनो जोंना आइया। आं न'आव दंफैयोना दा लोमजानानै। आंनि बिदानि फिसाजो बिमानै। फैदो इदि फैदो बेहाबो बाजै सासेनि फिसाजो। नै आंना फिसाजोआ। नैबे आदा उन्दैनि ओमफ्राय फैलाय फैदो। नैबे आदा गिदिरनि फिसाजो। बिस्रा न' गोदान लुगासिनो दा खोन्थागोन दे आं बिसोरनि न' गोदानखौ। मामि मा क्लास मोनखो नों? LKG। ए जोंनाबो सुइटिया LKG मोनबाय ना मा ना? आदा KGल' L दंना। जोंना बोराया नै बेसोरा। मा जाखो? लोमजानानै नेफैनांगासिनो आंखौ बिसोरा। थांनोसै गाबोन थांगोन जोङो। गाबोननिबो जागोन दे ब्लगा। दिनैजों गाबोनजोंनि। आइया नै जोंना। बाबाया बाबाखौबो खोन्थागोन दे आं दे। बाबाखौबो खोन्थागोन आङो र'। आं मैया बुंदोंमोन ना मानि बाजैमोननि न' गोदानखौ खोन्थानो होननानै ओमफ्राय आं दा खोन्थानोसै आरो। न' गोदानखौ नायदो दे नोंसोरो बाजैमोनहा न' गोदान लुगासिनो ना जोंहा। ओमफ्राय थांनो ओंखारखाबाय जोङो थांनोसै। न'आव थांनो ओंखारबाय दिनै हलि ना दिनै। हलि फुजा ओमफ्राय दा थांसै आरो ओमफ्राय बाजैमोननि न'खौ एसे खोन्थालांसै आङो। नायदो होमबालाय। नैबेनो नै बाजैमोना। न'आ दासो बानायगासिनो लुहांगासिनो। खोन्थानि आङो र' नोंसिनो। কি ফটো মারি আছে আমি বানাইছি এটা আজি যাব না বা লাংথি আছে गावसोर लुनाय न'खौ मालाय खेबनानै लांबाय जोबबाय नामानो न'आ बानायखांबाय ओमफ्राय माखासे टाइल्स एरि होगोन नामा माखासेखौ आद्रा दोनबाय आरो र' आं खोन्थानि नोंसोरनो नै बेखौ दासो लिरदोंना थांजाला जाहैदों हाबजाला नङाबा खोन्थागौमोन आङो माने ना नैबे गाखोग्राया बियो थाग थाग गाखोग्राया बे दासो बानायदोंना ओंखायनो हाबजालांलानो आं खोन्थानो हानाय नंला रुम मोननै नैबेयाव मोनसे ओमफ्रायो ओरै मोनसे ओमफ्राय बै सिङाव रुम मोनसे दंबावो ओरै बे सिङावनो आरो फुजा होग्रा ओमफ्राय नैबे ओंखाम ओंख्रि संग्रा बानायगोन ना मागोनथाय ओरैनो रुम फिसा बानायदों आरो नैबेयाव खामसालियाव उनाव बानायबावगोन दा ओरैनो हाबफैग्रोनो आन्थाल' बानायदों बाजैमोनहा जाबो दादा आजि दे जा मिस्ट्रिफ्राबो दिनै थांसैनो ओमफ्राय नै बे सिला जागोन बिसिना ओमफ्राय ओरैनो दा माबा माबि फोनानै दोनथ'दों आरो ओमफ्राय बेखौ एसे बै साइडथिं एसे हा खोबावगोन बैहाय ससेल' ओरैनो एसेल' खोदों अनेक बानायनांगौ दंबावो ओमफ्राय खाथि खाथि जाबाय बे जाहैबाय बाजैमोननि न' ओमफ्राय नैबेयो बै थिंनि न' नुनाया थिंनि बेरा माबा नुनाया दरजा नुनाया बे बाबामोननि न' जागोन आरो बिदा फंबाय खाथि खाथि जासिगोन बिसिना न'आ देलायखाबाय आङो ओमफ्राय दा थांनोसै आरो न'आव लोमजानायाबो एसे मा होनो गेसआ एसे
एसे दंबावो गाजोबाखै होनबाबो थांसै थाबाय थानो हायाना फिसाजोआबो स्कुल दङ आरो फारसे आहाबो दखान दङना बिउटि पार्लार दखाना मा होनो कास्टमारफ्रा नेनानै दंगासिनो बेसोराफोर फन हरगासिनो उफाय गैया लोमजानानै थाफैनांबायना ओमफ्राय दा थांसै आङो न'आ बेनो जाबाय गंसेल' बानायग्रोदों ओमफ्राय उनाव बानायबावगोन जाहैदों ओरैनो थानो आन्थाल' बानायग्रोबाय आरो बिसोरो बाबाखौ खोन्थागोन आं नोंसिनो बाबाजों आइजोंखौ खोन्थानोसै र' आइ बाबामोनहा बेनो जोंना माने आइ बाबामोनहा बेनो नै खोन्थाबाय आङो नोंसिनो बाबाया बेलाय बेनो जा मोजां ना जोंना बाबाया आइजों बाबाजों बिराद मोजां मोनो आङो निसा बुस्थुखौनो लाया बिसोर सानैबो बिराद मोजां माने ओरैबायदि थान्दा जोंनि बाबाया ओरैबायदि मोजां मानसि माने दुनियायाव बयहाबो गावबागाव बिमा बिफाया गावबागावनि मोजां जाखायोना गावबागावनि थाखाय बेनि थाखायनो आंनि थाखायबो बिमा बिफाया मोजां आरो बिराद मोजां माने जोंना बिमा बिफाया नैबे जाहैबाय बिजामादै मालाय बिहावबो निसा बुस्थु जाया बिजामादैयाबो निसा बुस्थु जाया आरो नैबे बाजैनि फिसायाबो आदा जोंना आदायाबो निसा जाया बिसि मोजां आरो गुमै सासेयाबो निसा लोङा मालाय साब्रै निसा लोङा नैबेलाय जोंना बिमाया नै ओइ मा थांसै जोंहा ना न'आव थांनोसै जोंहा थांसै दा लिलि देलायासो खानाय खाननांगौ नैबे आं बानायनायमोन दे बे रंगलिया आं बानायदोंमोन ना नायलायनाय आं बानायनाय माबायदि जानो मालाबा फैसिन दे थालिरखौ दिनाय हरदों दहाय बैहाय फिथाइ थायो जोंना बे थाइबालि फैदे दैया मोजां जादोंथ' थालिरा गैगैलामोन नुवाखै आं बैयाव दङ माबा फुजा खोन्दा थाइबा दंमोन बबेबा थाइनै होबाय आं आंनिखौ थाइनै होबाय नायबावदोंमोन जिरायनाय खालाय खाना होनाया दाबखांबाय दे फोरानो मामि थाइसे लाबले उरिया देखाय दा मा नायो थांसै उरिखौ देखाय आब' हनै आबे हनै मा हनै आब' आं नुदों आंखौ नुदों नायदों मोजां गैया आबखौबो नुदों खिथि बे गारि खिथुआवनो दङ खिथि आरो फैला बे बिमा फैया खिथि फैलायसै ना बेयाव फोजोबसै फैसा लायदों ओरै फै एसे मैयाबो लायबाय दिनैबो लायबाय मारै जाखो दिनै माबा खादोंमोन खिथि नै बेयाबो सासे दिनै माबा खादोंमोन ना दे ओरै थांखो नोंलाय फैदो ओरै फै मबाइल गैया नालाय लिंहरदोंमोन बाय बाय होनदों बाय बाय होनदों मावनो फैसा जाबाय ना
ना थाबाय ना मनायानो मनायानो 50 मनायानो मानो थांसै होदो मा थांसै दे हेल' बाय बाय दिनैनि ब्लगा बिसिमल' दे होनलाय दे होनलाय दिनैनि ब्लगा बिसिमल' जागोन होनबा होन दे बाय बाय होनदो दे बाय बाय दिनैनि ब्लगा बिसिमल' जागोन दिनैनि ब्लगा दे होनलाय बिसिमल' जागोन होन दिनैनि ब्लगा बिसिमल' जागोन बाय बाय होन बाय बाय love you all होन love you all होनदो दे होनदो दे ओरै होननांगौ बाथ्राखौनो दाबो रायलायजोब love you all खुगायाव जा bye friends होनलाय bye friends थांबाय बाबाया बिसिना मालाबानो सहैबावबायसो होनबा दोनथ'लायनोसै दे लोगोफोर दे दिनैनि ब्लगा बिसिमल' जागोन दे होनबा दे थांसै होनबालाय जोङो न'आव होनबालाय हेपि हलि बयनिसिमबो बाय बाय